आं सासे गामिनि सिख्ला सोरखौबा खेबसे फोथायनायनि उनाव बे बान्दोआ अन्थाइनि बान्दो जानानै थायो जोंनि थाखाय। आंलाय अबेनिथो राजा महाराजा जाखो? गोसो मोननै गोरोबलायनायाव गामिनि सोहोरनि राजाफोर जानि खोथा फैया। फामि, आं नोंखौ मोजां मोनो, आद्राया नोंनि आखायावसै। अननायनि दिङाखौ नों जेरै जावलाङो जावलांदो, आं गावखौनो गथायबाय। जोनोम उन्दैनिया मा जाखो? आफा, गाबोन सहरावहाय आं थांनो सानदोंमोन। मानो सहराव थांनो जालायखो? माबालै, बे राजा थाहैनाय कम्पानियावहाय माखासे जायगा खालि ओंखारदोंनो, बेखौनो सोलो लाना फैनो सानदां। मानोथो साख्रि मावलायनांगौ जाखो जोनोम? नोंफा मावनाय सम्पथिया होनबा मेरलाखा, जाख'लायनोनो हाया। बिदि नङा आयै, दानि जुगाव गावनि आथिङाव गसंथानानै थानांगौआ जोबोद गोनांथि। दे जागोन दे, उन्दुहैदो थां। निथा, नों सोरजों उन्दुगोन दिनै? दिनै आं नोंजों उन्दुगोन आदा। दे, बिजाबखौ जाबनानै दोननो दे। आदा, नोंनि बिखाया मानो एसेबां दुब गाबदों? गाबदों। मानो आदा, मा जादों? आं फामिखौ नोंनि बाजै लाबोनो साननाया बे जानाय नंलिया निथा। मानो आदा, मानो जानाय नंलिया? जों सानैनि खुस्थियानो गोरोबलायाखैनो। मानो बिदि आदा? आं गाबोन गसाइनियाव आरज गाबगोन। जेरैखि जाया फामिया आंनिनो बाजै जाथों। उन्दुदो निथा।